बिटिआरनि दानि स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि आङो EM हिसाबै बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव थानाय रुरेल स्टेडियामफोरखौ आङो नायथिंनायनि हाबाफारि लादों आरो बे हिसाबै दिनै गिबि खेब आङो नैबे 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोल बे खाग्राबारि ओनसोलाव BLTनि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि मुङै बेहाय रुरेल स्टेडियाम बानायनायनि थांखि लादोंमोन एबा आसनि लाबोदोंमोन थांनाय समनि सरकारा आरो बे रुरेल स्टेडियामा दायो बिटिसिनि जा स्पर्ट्सनि जि रेकर्ड बे रेकर्डआवबो रुरेल स्टेडियाम बानायबाय होननानै दङ आं बेखौ अफिसियेल नटबुकनिफ्राय दिहुनबाय आरो दिनै आङो फिजिकेलि बाहाय नायफैबाय नायनानै नुबाय बहायथ' जेबो जायाखै फिल्डनि मुङाव बेयाव जेबो आर्ट फिलिंनि सिं साबखौ आङो दिनै नुवाखै आरो जिखिना बेखौ पेभिलियनसो बानायदोंमोन ना ओरैनो जिरायग्रासो बानायदोंमोन बे बायराब जिराब बे गंसे न' दङ बेखौ नायनानै जोबोद दुखुनांथावना अन्थाइगोराया जाथिनि सासे शहीद BLTनिनो गिबि मुंख्लं बिथांनि मुंखौ लानानै नैबे रुरेल स्टेडियामखौ बेपार खालामनाय बायदि जाहैबाय दा बेखायनो फैबाय थानाय समाव आं बिटिसिआव जोंनि बे स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय आं हिसाबखौ बिगोन जे बे स्टेडियामखौ बानायनो थाखाय बेसेबांखिनि रां हमनाय जादोंमोन आरो मानो जायाखिसै दा बेबायदिनो गासै 45टा रुरेल स्टेडियाम दङ बे 45टा रुरेल स्टेडियामखौ आङो गिदिंजोबगोन अदेबानि आङो 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव गंसेल' स्टेडियामखौ आं गेलेजानायखौ नुदों बे जाबाय डिमाकुसियाव थानाय मिनि स्टेडियाम बेल'सो गेलेजायो भेरगाव साब डिभिजन रुरेल स्टेडियाम दङ बे रुरेल स्टेडियामाव भेरगावनिया माने गेलेजानाय थासारियाव गैया नंगौ नैबे हाखौ जिहेतु 9 खान 10 खान गामिनि रायजो राजाफ्रा बेंखननानै दोनदोंमोन एबा बिथांमोननि दखलाव दोनदोंमोन बै समाव बिथांमोनजों सावरायलायनानै स्टेडियाम बानायनाय जागोन होननानै बिथांमोनजों सावरायदोंमोन आरो स्टेडियाम बानायनाय जागोन होननायखायसो बिथांमोनाबो बे हाखौ सरकारनो हगारदोंमोन दा बे हिसाबै रायजोफोरा गावसोरनि खोथा होनाय बायदि हाखौ हगारबाय नाथाय सरकारा खोथा होनाय बायदि सरकार बिथिंनिफ्राय बानायनांगौ खामानिखौ बानायाखिसै दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ आङो बेखौ बेसेबां बाजेटआव बानायदोंमोन बेखौ हिसाबखौ आं बिगोन जोंनि स्पर्ट्सनिफ्राय दिहुनगोन बिनि उनाव जोंनि गोदान डिपार्टमेन्टनिफ्राय बा गोदान सरकारनिफ्राय नैबे स्टेडियामखौ बे ओनसोलनि रायजो राजानि मोजांनि थाखाय गेलेनायखौ जौगाखांहोनायनि थाखाय बे स्टेडियामखौ आङो बानायनो थाखाय आखायाव लागोन मा हाबाफारि दं स्पर्ट्सनि बेलायाव जिहेतु नोंथाङा स्पर्ट्सनि सासे EM जानानै दासिम जोङो बिटिसि ओनसोलाव थानाय स्टेडियामफोरखौ नायथिंबाय फ्राय नायथिंदों बेनिनो गामि ओनसोलावबो माखासे जोंहा गेलेग्रा फोथार दङमोन माखासेयाव दङ दाबो नाथाय फोसाबजानाय थासारियाव गैया बेफोरखौ फोसाबनानै गामियाव सेंग्रा सिख्लाखौ गेलेनायनि थासारिखौ लाबोफिननो नाजानाय जागोन खारन गेलेनायजों गोबां गावखौ गायसननायनि राहा दङ हाबाफारि दङ बेजों लोगोसे देहायाबो राफोद थायो दा बिनि बेबस्थाखौ जों लागोन आरो जिहेतु जा बिटिआर सुक्तियाव दङ जोंनि गेलेमु बिफाना माने उदां मोनसे बिफान जानांगौ आरो बे उदां बिफान जेब्ला जागोन अब्ला भारतनि माहारियारि गेलेनाय बा नेशनेल गेम्सआव जोङो बिटिआरनिफ्राय थोंजोङै बाहागो लानो हायो बेनि थाखाय जोङो बेबस्थाखौ लानो नागिरदों आरो जोङो बावैनो जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव जोङो लक्ष्मीबाई इन्स्टिटिउट अफ फिजिकेल इडुकेसन जितु सनापुराव दङ बेनि जितु डिन प्रफेसर बिश्वजित बसुमतारी बेखौ जोङो स्पर्ट्सनि एडभाइजार हिसाबै जोङो बानायनो अलरेडि जोङो प्रप'जाल लिरनाय जाबाय बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव बेखौ पास खालामोब्ला बिथांखौ जों एडभाइजार हिसाबै बानायना लागोन आरो फैबाय थानाय समाव भारत सरकारनि क्रीडा बिभाग एबा गेलेग्रा बिफान आसाम सरकारनि गेलेग्रा बिफानजों जोङो सावरायलायनानै जोंनि बिटिसि ओनसोलनि गेलेनाय बिफानखौ जोङो जौगाहोनो